खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गसाइगावनिफ्राय दुखुनांथाव खौरां बिमायनि न'आव आलासि जानो थांनानै दैजों बुखारलांजानानै सासे 3 खावसे बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों। गसाइगावनि साबखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं पलासगुरि गामिनि आरशाद आलीनि फिसाजो जिन्नात पारवीना दैजों बुखारलांजानानै जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला जिन्नात पारवीन आरो बिथांनि बिमाया बासुगावआव थानाय बिमायनि न'आव आलासि जानो थाखाय फैदोंमोन। बेयावनो बेलासि समाव बिमा आरो फिसाजोआ बासुगावआव थानाय बुरासरा दैमायाव ना हमनो थाखाय थांदोंमोन, जेराव 3 खावसे बोसोर बैसोनि जिन्नात पारवीना दैयाव गलांदों आरो दैनि दाहारजों बुखारलांजादों। जाथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा गोबां नागिरदोंमोन। हरनि 11 रिंगासिम नागिरदोंमोन, नाथाय मोननो हायाखैमोन। अखानायै फुंनि समावसो जिन्नात पारवीननि गोथै देहाखौ मोननो हादों। जाय जायगायाव जिन्नात पारवीना बुखारलांजादोंमोन बेनिफ्राय 1 खावसे किल'मिटार जानथायसोआवसो बिथांनि गोथै देहाखौ मोनहैनो हादों। उनाव साबखाथा पुलिसा नुजाथिफैनानै जिन्नात पारवीननि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा जोखोम जादों। बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव थांनायावनो जोखोम जानो गोनां जादों ममता बेनार्जीआ। थांनाय बिधानसभा बिसायख'थियावबो फोसावदिं मेलाव बाहागो लाहैनायाव गोब्राब जोखोम जानो गोनां जादोंमोन ममता बेनार्जीआ। बे खेबावबो फिन जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनो गोनांदि सोनाब बंग'आव पन्चायत बिसायख'थि जागोन, जायनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया जागासिनो दं। फोसावदिं मेलाव बाहागो लानो थाखायनो ममता बेनार्जी बिथाङा जलपाइगुरियाव फैदोंमोन आरो जलपाइगुरियाव फोसावदिं मेल खुंखांनायनि उनाव जलपाइगुरिनिफ्राय हेलिकप्टारजों बागड'ग्रा एयारपर्ट फारसे फैदोंमोन। नाथाय हरखाबै बोथोरा गाज्रि जानायनि थाखाय अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव हेलिकप्टारा मावग्लुंदों, जायनि थाखाय सेवक एयारबेसआव इमारजेन्सि लेन्डिंबो खालामनो गोनां जादोंमोन हेलिकप्टारखौ। बेयावनो ममता बेनार्जीआ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों, जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय SSKM देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव बिथांनि MRI स्केनाव नुनाय बायदिब्ला बिथांनि हान्थु आरो जानजियाव गोब्राबैनो जोखोम जादों। फाहामथायनि थाखाय हस्पिटालावनो थानो नांगोन होननानै डक्टरा बुंथिदोंमोनब्लाबो हस्पिटालाव फाहामथाय लायालासे गावनि न'आवनो फाहामथाय लानो थाखाय हुइलचेयाराव जिरायनानै न' फारसे थांदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गोजौ सोलोंथाइ लानो हास्थायनाय ट्राइबेलफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारत सोरखारनि ट्राइबेल एफेयार्सआ STफोरनो स्कलारशिप होनो थाखाय हांख्रायहरदों। नेशनेल अभारसिज स्कलारशिप स्किम NOS नि गेजेरजों सेलेक्शन इयार 2023-24 नि ST फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआ फोसावदों। ST खथानि फरायसाफोर जायफोरा गुबुन हादराव थांनानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाहैनो गोसो दङ, बिथांमोननो नेशनेल अभारसिज स्कलारशिप स्किम NOS नि गेजेरजों रांनि अनसुंथाइखौ होनाय जायो। गोजौ सोलोंथाइ जेरै मास्टार लेभेल, PhD आरो पस्ट डक्टरेल रिसार्च प्रग्राम। स्कलारशिपनि थाखाय सिटआ गासै 20 बिजाथिफोरा स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो दंब्ला overseas.tribal.gov.in आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैनो हागोन आरो डिटेल्सखौबो नायहैनो हागोन। एप्लिकेसन जमा होनायनि जोबथा अक्ट'आ 31 जुलाइ 2023। बक'आव हरखाब दैबाना। बक'नि गोबां ओनसोलफोराव लामा सामा न' बांफोराव दै लोमसावदों। मेघालय रायजोआव गोबां अखा हानायनि थाखाय बक'नि गोबां ओनसोलफोराव लोमसावफैदों, जायजों रायजो राजाफ्रा हालाय हाफाय जानो गोनां जादों। फोरमायथिनो गोनांदि रायजोआव दैबाना जानाया खम जादोंब्लाबो दासिमबो माखासे ओनसोलफोरा दैजों लोमजानानै दङ। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्टनि बायदिब्ला दा बे समाव 22 रेभिनिउ सार्केलनि सिङाव थानाय 514 गामिफोराव दैया लोमसावनानै दङ। बेनि अनगायैबो दैबाना जानायनि थाखाय बजालि, बाक्सा, बरपेटा, बिश्वनाथ, दरं, डिब्रुगड़, गलाघाट, कामरुप, लखिमपुर, नलबारि आरो तामुलपुर जिल्लाफोरनि 1,21,247 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बेनि मादाव बरपेटायावनो बांसिन सुबुंफोरा भुगिनो गोनां जादों। गासै 67,057 सुबुंफोरा भुगिनो गोनां जादों। बेनि उनाव बजालि 41,280 सुबुंफोर आरो लखिमपुराव 9,250 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बियाब दाफामनायखौ लानानै बिसायख'थि आय'गआ ड्राफ्ट फोसावनाय आरो एबसुनि गुबुन गुबुन मावनो गोनां खामानिफोरखौ लानानै उदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिगांनो एबा 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनानै होनो थाखाय दाबि दैखांदों दिपेन बर'आ। बिटिआर गोरोबथानि दफाफोर जेरै सिमा बारायनाय, बिटिआरआव मोन 60 बियाब बानायनाय,
BKWAC नि गामि नटिफिकेशन होनाय कार्बि आंलंआव ST हिल्स फोसावनाय स्कुल प्रभिन्सियलाइज खालामनाय NDB नि केसखौ बोखारनाय रिहेबिलिटेशन होनाय जोबथेसालियाव थानाय NDB फोरखौ उदां खालामनाय मुंख्लं नखरनो 5 लाख अनसुंथाइ होनाय बेफोरखौ मावफुंनानै होनो थाखाय दाबि दैखाङो दिपेन बर' बिथाङा मिरु नखर मन्त्रि अमित शाहया खोथा होनाय बायदियै आरो बिटिआर गोरोबथानि बायदियै जाहाथे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिगांनो एबा 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनानै होयो बेनि थाखाय दाबि दैखाङो। बियाब दाफामनायनि बेलायावबो ड्राफ्ट फोसावनायाव माखासे दाबिखौ मोननायनि थाखाय बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावहरो दिपेन बर' बिथाङा नाथाय ड्राफ्ट फोसावनाय माखासे थांखिफोरखौ लानानै खुद्रिनाय दं जेरै उदालगुरि लकसभा बियाब दायालासे बियाबफोरखौ दरंजों सरजाबफादों बेखौ लानानै गोजोननाय गैया बेनि अनगायैबो गोबां जायगायाव ST रिजार्भेशन सिटखौ बांहोनांगौमोन नाथाय बांहोआखै गोबां जायगायाव ट्राइबेल बर'फोरखौ बोफ्लेनानै मेजरिटिनिफ्राय माइनरिटि खालामदों आरो जोंखौ राजखान्थि मोनथायनिफ्राय नासयदों होननानै बुंथियो दिपेन बर'आ बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायखि जाया समाव सुबुं खुंथायजों हाबाफारि लानो थाखाय थाग थियारि होननानै बुंथियो दिपेन बर'आ बेनि अनगायैबो बियाब दाफामनायखौ लानानै गासै जिल्लाफोराव जि जेंनाफोर दं बेफोर जेंनाफोरखौ जाहाथे जोंनि मिरु आफादा गुबुन गुबुन आफादजों सावरायनानै जोंनो रिटेनाव दैथायहरो बेनि थाखाय मिरु आफादनिसिम खावलायहरो दिपेन बर'आ जाहाथे 11 जुलाइनि सिगां बिसायख'थि आय'गनो जमा होनो हायो आरो जेब्ला 20 आरो 21 जुलाइआव बिसायख'थि आय'गा फैगोन अब्ला बेखौ जमा होनानै बेनि सायाव सावरायनो हायो होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा गुबुन फारसेथिं 6 शिड्युल बिटिसिनि मोनद' बिधानसभा बियाबखौ दरंआव सरजाबहैनायनि हेंथा दिनै तामुलपुर उदालगुरि आरो बेहेरगाव साब डिभिजनाव क'अर्डिनेशन फर उदालगुरि हाउस अफ पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि HPC डिमान्ड कमिटिया धरना होनाय हाबाफारि लादों बिटिसिनि मोनद' बियाबखौ दरंआव सरजाब हरनाय आरो उदालगुरि लकसभा बियाब जानांगौनि दाबिजों उदालगुरि आरो तामुलपुरनि मेलेमजिबिफोर समाज सिबियारिफोर आरो माहारियारि आफादफोरा मैया जयैनो सावरायलायदोंमोन बेनि उनावनो बिथांमोनहा बे थांखिखौ लादों। परिबर्तन सोरखाराव परिबर्तन मोननो हायाखै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गेजेरकुसि गामिनि रायजो राजाफ्रा उदालगुरि जिल्लानि बिटिसि कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय गेजेरकुसि गामिनि रायजो राजाफ्रा सोरखारनिफ्राय लामा नायसेयावबो दालां मोननो हायैलाय रायजो राजाफ्रानो दालांखौ बानायनानै लादों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दालां बानायनानै होनो थाखाय बिथांमोनहा सोरखारखौ गोबां खावलायबोदोंमोन नाथाय सोरखारा नायफिनाखै बिसायख'थिनि समावल' रायजो राजाफोरखौ नांगौ नाथाय सोरखारा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो रोङा आरो सोरखारा नायफिना होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा लोगोसे बुंथिबावोदि गोलाव समनिफ्रायनो गेजेरकुसि गामिनि दालांखौ जाहाथे सोरखारा बानायनानै होयो बेनि थाखाय सोरखारखौ खावलायबोदोंमोन नाथाय सोरखारा बानायनानै होआखै बेनिखायनो सोरखारा जाहाथे थाबैनो दालांखौ बानायनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो रायजो राजाफ्रा बियाब दाफामनायखौ लानानै भारतनि बिसायख'थि आय'गा ड्राफ्ट फोसावनायजों जेबो जेंना गैया आहम आरो गुबुन गुबुन हारि माहारिफोरा ड्राफ्ट फोसावनायजों रंजादों होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायनि उल्था नुजाथिदों रायजोआव बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायजों गोजोननाय मोनैनि थाखाय आसामनि दाब दाब जायगायाव सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों आसामनि बराक भेलियावबो बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि हेंथा कंग्रेस AIUDF आरो गुबुन गुबुन बेरेखा दोलोफोरा धरना होनाय हाबाफारि लादों काछार करिमगन्ज हाइलाकान्दि बेफोराव धरना होनाय हाबाफारिखौ लादों आरो 12 घन्टानि बन्द'बो होदोंमोन जाय बन्द'आ मैयानि सानाव गोबां गोहोमबो खोख्लैनो हादों मैयानि सानाव काछार करिमगन्ज आरो हाइलाकान्दिनि दाब दाब जायगाफोराव बन्द'नि गोहोमा गोग्लैदों आरो मैयानि बे बन्द'नि सानावनो कंग्रेस AIUDF आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा खुद्रिनाय हाबाफारिबो लादोंमोन जेराव खुद्रिग्रा हान्जा पुलिस आरो CRPFनि गेजेराव दाङाबाजि जादों BJP युवा मोर्चायाबो पुलिसखौ मदद होनानै खुद्रिग्राफोरनि हेंथा नांदों बेयावबो BJPनि मददगिरिफोर आरो धरना होग्राफोरनि गेजेराव नारा-नाथा जादों जेराव कंग्रेसनि MLA कमलैक्या दे पुरकास्ता बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन धरना होग्रा बिथांमोनखौबो पुलिसा एरेस्ट खालामनानै पुलिस थानायाव हमख्रब लानानै थांनायखौ नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि बराक भेलिनि 15 बिधानसभा बियाबनि मादाव 2 बिधानसभा बियाबखौ खम खालामनानै होदों आरो बराक भेलियाव 13ल' बिधानसभा बियाब मोननो हादों जायखौ लानानै खुद्रिनाय दिन्थिदों बिथांमोनहा खामानि मावग्रा आइजोखौ बुथारनानै न'नि साखाथियावनो फबनानै दोनदों बे जाथाया आसामनि सनितपुर जिल्लायाव जादों राजु H मुंनि सुबुंनि न'नि साखाथिनिफ्राय बोखांनो हादों खामानि मावग्रा आइजोनि गोथै देहाखौ फोरमायथिनो गोनांदि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुरनि
चानमारी रेल गेट साखाथियाव राजु एचनि न' बे न'आवनो खामानि मावनो थाखाय आइजोआ फैयोमोन नाथाय आइजोखौ बुथारनानै राजु एचआ गावनिनो न' साखाथियाव फबनानै दोनदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा अजद होदोंमोन। बे लेखायै पुलिसआ राजु एचनि न'आव नुजाथिफैदोंमोन आरो आइजोनि गोथै देहाखौ फबनाय जायगाखौ नागिरफैदोंमोन, जेराव गमामायैनो राजु एचनि न'नि साखाथियावनो फबनानै दोननाय हालोदाव खामानि मावग्रा आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन आरो बे दायाव राजु एचखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। ओजोंहाय खामानि मावग्रा आइजोखौ राजु एचआ बुथाराखै होननानै बुंथिनानै लादों आरो सोरबा गुबुन सुबुङा बुथारदोंमोन, बेखौ फबनायावल' दंफायोमोन होननानै फोरमायथिदों राजु एचआ। थारैनो खामानि मावग्रा आइजोखौ सोर बुथारदों बेयो दासिमबो रोखा जायाखै आरो पुलिसआ नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।